नोंथांमोना मिथिगौदि थांनाय साननैसो सिगांनो बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव असमिया बिजोंखौ बोखांना लानाय जासिगोन एबा असमियाजों लिरनो एबा फरायनायखौ बन्द खालामनायखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव माखासे बाथ्राजों दाय जाबसिननायखौ नोंथांमोना खौराङाव नुखाबाय। नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि बेबायदि प्रमद बर' बिथांनि सायाव बाथ्राखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फिन आरोबाव हाग्रामा महिलारिनि सायाव गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, हाग्रामा महिलारि बिथाङा बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव असमिया बिजोंखौ बन्द खालामनायनि गुदियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानो खालामदों आरो असमिया बर'नि गेजेराव एना एनि खालामनो नाजानायनि खामानि होनना अजद दैखांदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि बेबायदि बुंनायाव प्रमद बर' बिथाङा फिनजाथाय होयोदि हाग्रामा महिलारि बिथाङा माखौ आंनि सायाव अजद होआ जानो, सोरबा लोमजाब्लाबो साजाब्लाबो सोरबा गोबाब्लाबो आंखौनो एबा आंनि सायावनो अजद होयो। मानोना आं हाग्रामा महिलारिनि सायाव जेबो अजद दैखाङा, बेखायनो बेबायदि आंनि सायाव अजद होबाय थायो होननानै बुंथेयो। लोगोसे बुंबावोदि आं जुदि हाग्रामानि सायाव अजद दैखाङो अब्लाना गिदिर गिदिर अजद दैखांनो हायो। नाथाय 17 बोसोराव मानो इसेबां अर जोंखो, मानो इसेबां बुलाय सुलाय जाखो, मानो सोलोंथाइयाव उनफिननानै थाखो, मा जाहोनाव चिरां जिल्लायाव सोलोंथाइया गोग्लैसोना थाखो, बेफोरखौ हाग्रामा महिलारिनि सायाव अजद दैखाङो, गोबां बाथ्रा अजद दैखांनो नुयो। बेखायनो आं बिसोरनि बेफोरबायदि अजद दैखांनायनि सायाव इसेबां सिरियास लानो गोनांथि गैया होननानै रोखा फोरमायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ এই সিদ্ধান্তৰ আঁৰত আপোনাৰ হাত থাকে মহিলাসকলে অভিযোগ। এইটোতো কি অভিযোগ নকৰে, চবতে কৰিব। বড়োলেণ্ডৰ কোনোবা জ্বৰ হৈছে, কাৰোবাৰ বমি হৈছে, কোনোবা হাঁহিছে, কাৰোবাৰ খং উঠিছে, চবতে হাগ্ৰামাই মোৰে অভিযোগ দিব, কাৰণ মই তেখেতৰ অভিযোগ নিদিওঁ। তেখেতৰ অভিযোগ দিয়াটো তেখেতে বিচাৰে, মই দিব লাগিলে ডাঙৰ অভিযোগ দিব লাগিব। যোৱা 17 বছৰৰ শাসনকালত কিয় ইয়াতে মাৰামাৰি হৈছিলে, কিয় ইমান জ্বলাজ্বলি হৈছিলে, শিক্ষাটো কিয় পিছ পৰি আছিলে, তেখেতৰ সময়ত কিয় চিৰাং জিলা মেট্ৰিকত অল আছামত টপ হোৱা নাছিলে, এইবিলাক প্ৰশ্নটো তেখেতক সুধিব লাগিব। গতিকে এইবিলাক অযুক্তিকৰ আৰু বৰ্তমানৰ সময়ত তেনেকুৱা ৰাজনৈতিক নেতাবিলাকে সমাজৰ কাৰণে বহুত ডাঙৰ এটা খাৱৰ নিচিনা। থেংক ইউ। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा बिएनि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय बिए थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय बिए अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।